सायख'थि जानायनि सिगाङावनो जों जेथिया रायजो राजानि सिगाङाव प्रसारनि थाखाय हाबदों बे समावनो अनुमान खालामनो हाखादोंमोन जे जों फ्रि बिजाथि देरहागोन खिन्थु बेसेबां डिफारेन्स देरहागोन बेल' खातां जायाखै हाग्रामा महिलारि बिथाङा बिभिन्न नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ थगाय थुसि भट आदाय खालामनो नागिरदोंमोन जे बिथाङा बुंदोंमोन जे एबार कक्लाबारि समस्तियाव BPFनि प्रार्थी शंकर बसुमतारी देरहागोन आरो बिथाङा देरहायोबा गुति बिटिआरनि जि सरकार बे सोलायगोन UPPनि बदलै हाग्रामा महिलारि गावनो सरकार दागोन होननानै बिथाङा प्रसार खालामदोंमोन आरो रायजोखौ बिदिनो थगायनानै भट आदाय खालामनो नाजादोंमोन खिन्थु 17 बोसोर बिथांनि जि अनागारि सासन बेखौ रायजोफ्रा मोजाङै मिथिदों आरो मिथिनानै बिथाङा नंखाय बाथ्राजों थगायनानै बिथांमोननि भट आदाय खालामनो नागिरदोंमोन रायजोफ्रा गनायाखिसै आरो बेनिखायनो एबार जि रिजाल्ट ओंखारदों जि फलाफल ओंखारबाय बेयाव BPF आरो UPPनि बिजाथि सानैनि गेजेराव भटनि जिथु बेबधान जि फाराग बे गोबां फाराग नुबाय आरो बेनिखायनो जों दिनै बेखै कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाखौ साबायखर होदों जे बिथांमोना थांनाय मोननै बिसायख'थि बेखै 2016 आरो लोगोसे 2021नि जि बिसायख'थि 20नि जि बिसायख'थि बे मोननैबो बिसायख'थियाव UPPL अर्थात आबसु आरो NDP बै समाव प्रिसिडियारनि समाव आरो एबारबो प्रमद बर'खौ दैखांनाय बिथांमोना हाग्रामाखौ बेयाव मोननै बिसायख'थि रिजेक्ट खालामखादों आरो बेनिखायनो जोंहा मोनसे फोथायनाय दंमोन जे एबारबो कक्लाबारिनि रायजोफ्रा UPPLनि बिजाथिनोनो भट होगोन खारन थांनाय 17 बोसोरनि जि सासन बे सासनाव बिथांमोना कक्लाबारि समस्तिखौ जौगाखांनो थाखाय जेबो खामानि मावाखै बिथांमोननि लामा सामा दाबो गोग्लैसोनानै दं फरायसालि बायदिसिना गोग्लैसोनानै दं दै लोंनायनि बेबस्था खालामनाय होआखै बेबायदिनो बायदिसिना समस्याफोरखौ समाधान खालामाखै आरो बेनिखायनो रायजोफ्रा हाग्रामा महिलानि सायाव गाज्रि मोननाय दंखायोमोन आरो बेनिखायनो एबार बिसायख'थिया जों नुदों जे बिथांमोनखौ रिजेक्ट खालामनानै UPPनो भट होनो देरहादों दिनै मन्टुपुराव देरहानाय मिन्स UPPL BJP आरो GSPनि नेतृत्व जि सरकार सोलियो बे सरकारनि आखाइया बोलोगोरासिन जानाय बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि जि अपहाहन बेखौ रिजेक्ट खालामनानै बिथांखौ अराय समनि थाखाय बर' रायजोनिफ्राय बर' पलिटिक्सनिफ्राय बिदाय होनायनि मोनसे सिनखौ जों नुदों खावलायनो लुगैदों जे कक्लाबारि समस्तिया जिहेतु गोबां बोसोर नेग्लेक्ट खालामनाय गोग्लैसोना दंमोन एबार जोंनि सरकार सोलिदों आरो दा लकेल केन्डिडेटबो होबाय आरो बेनिखायनो बिथांनि गेजेरजों मन्टुपुरनि गेजेरजों कक्लाबारि ओनसोलनि गासैबो जेंनाफोरखौ लामा सामानि जेंना फरायसालिनि जेंना दै लोंनायनि जेंना आरो बिभिन्न फसंथान बायदिसिना जेंना बेफोरखौ गायसननायाव कक्लाबारिनि रायजो राजाफ्रा सुबिदा जासिगोन आरो कक्लाबारिनि रायजोफोरनि जि जेंना बे बोस्रांजानाय जासिगोन बेनिखायनो जों साबायखर होदों बे कक्लाबारि रायजो राजाफोरखौ जे बिथांमोना जोंनि खावलायनाय मथे जोंनि अनुरद मथे बिथांमोना जोंनो भट होबाय आरो जोंनि सरकारखौ गोख्रोंसिन खालामबाय बर्तमान जि UPPL सरकार आरो लोगोसे जोंनि UPPL पार्टी आरो सिगां आन्दलन खालामनाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDP स्पेसियेलि NDP प्रग्रेसिभ जों दासिमहालागै जि सुक्ति जालांबाय बे सुक्तिनि सायाव जिफोर माबाफोर दं क्ल'ज एन्ड सेक्सन्सफोर टार्म्सबो दं बेफोरखौ मावफुंनो थाखाय खामानि मावगासिनो दं इतिमধ্যे गोबां टार्म्सफोर मावफुंजानाय जाबाय गोबां डिमान्डखौ जों सुफुंनो हानाय जाबाय आरो गोबां बाखि दङ दा बेफोरखौ मावफुंनो थाखाय जों खामानि मावगासिनो जों नाजागासिनो दं आरो आसा खालामदों बे 2020नि गेजेरावनो 22नि गेजेरावनो जों गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन बेखौ जोंहा दा मेइन माबासै सिमा थिग खालामनाय जेंना दं बेनिफ्राय समस्ति बांहोनायनि जेंना दं बेनिफ्राय समस्ति जिल्ला बांहोनायनि बाथ्रा दं बेजों लोगोसे आरो NDPनि वार्कारफोरनो रिक्रुटमेन्ट साख्रि होनाय बेनिफ्राय बिथांमोननि रिहेबिलिटेसन मार्टेसफोरनि क्षतिपूरण होनाय बे गासैबो खामानिफोरा दासिमबो बाखि दंबावो मावजोबनाय जायाखै रिहेबिलिटेसन बेलायाव गोबाङानो मोनबाय मात्र एसे खम दंबावो आरो बिदिनो गोबां मोननै मोनथामसो बिदि दफाफोर दंबावो बे गोबां फसंथानफोर गायसननाय बाथ्रा बे गायसननाय बाथ्राफोरखौ जों आसलथे दाहालागै मावफुंनो हानाय जासिगोन खिन्थु जोंहा लेन्डनि माबाफ्रा एलटमेन्टफ्रा दासिमहालागै जोबाखै बेनिखायनो लेन्ड एलटमेन्ट जायाखै जों बेफोर खामानिखौ मावफुंनो हायाखै आरो जों बेखौ मावफुंनो थाखाय इतिमধ্যे लेन्ड एलटमेन्ट बेबस्थाखिनिखौ खालामगासिनो दं आसा खालामदों जोंहा लेन्ड एलटमेन्ट जायोबानो इन्स्टिटिउसन गायसननाय जागोन बेनिफ्राय गोबां अफिसियेल फसंथानफोर फैगोन बेफोरखौ जाफुं इन्डास्ट्रि बायदिसिना गायसननाय बे खामानिफ्रा जागोन
रेलवे कोच कन्स्ट्राक्शन माबाया कारखानाया बानायनाय जागोन बे गासिबो लेन्डनि सायाव एसे नांथारनानै बे लेन्ड प्रब्लेमखौ फोजोबनो हायोब्ला गासिबो जागोन बेनिखायनो जों आसा खालामदों बे 2022 नि गेजेराव जोंनि थांनाय 2020 मायथाइयाव जि सुक्ति जाबाय सुक्तिनि गासैबो जोंनो होनाय सरकारनि जे रादाय बे रादायफोरखौ जों मावफुंजोबनो हागोन दावगादों जिहेतु ट्राइबेल इउनिभार्सिटिखौ जों लेन्ड एलटमेन्ट खालामना लाखानाय जादों आरो इतिमध्य बिनि थाखाय जि डिपिआर प्रस्टुत खालामदों बेखौ इउनिभार्सिटि कर्तृपक्षआ बेखौ बानायखांबाय आरो बे गासैबो डकुमेन्ट्सखौ जों इतिमध्य मिनिस्टार अफ हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टनो लोगोसे मिनिस्टार अफ हम एफेयार्सनोबो जों साबमिट खालामबाय दा मात्र बेखौ बिथांमोना पारसु खालामनांसिगौ जों आरो बावैनो थान्दै हरबावगोन बे बाथ्राखौ खामानि मावफुंनो थाखाय इउनिभार्सिटिनि माबानिफ्राय भाइस चेन्सेलरनिफ्राय बुंनाय जादों जे नेक्स्ट सेसननिफ्रायनो हायोब्ला गभर्नमेन्टनिफ्राय जुदि सिगनेल मोनो बे हम मिनिस्टारनिफ्राय जुदि सिगनेल मोनो बिथांमोना नेक्स्ट सेसननिफ्रायनो बेखौ स्टार्ट खालामगोन आरो बेखौ स्टार्ट खालामनो हायोबा जोंनि थाखाय मोजां जागोन आरो जों अकल ट्राइबेल इउनिभार्सिटिनिल' बाथ्रा नङा NITनि बाथ्रा थाबाय जा नेसनेल स्टेडियामनि बाथ्रा थाबाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि थाखाय स्पर्ट्स इउनिभार्सिटिनि बाथ्रा थाबाय गासै माबाफोरखौ फसंथानफोरखौ जों गायसननो फारि फारि नाजालांबाय आं बे बाथ्रायाव आं जेबो कमेन्ट होआ मन्थ्रिनि बेलायाव आं जेबो कमेन्ट होआ